समायाव जों प्राय 24टा आसन तैनो जों एडिसि गठन खालायका एवं बुजिदे नावाइसा करबायसानि हालाय जों नायो जिनि बिसि इलेक्शन दं बिसि इलेक्शन न जों बाहायके एप्लाइ खालायो जिनि मानथाय अधिकार जों माननानि बागैनो आजके जों तिनि जयनिं लायो एवं जिनि महाराजनि आइडियोलॉजी न आरा सक्सेस खालायनानि बागै अबनो बागैनो जों तिनि प्रचार खालायो एवं न नुखाना जिनि महाराज ताबो फाइट खालायदों एवं बिसि इलेक्शन होला जिनि जे मानथाय अधिकार तमा तुम ताबो जिनि पारागो नायला रास्तानि बागै अभाब दैनि बागै आर विभिन्न जिनि जे पन्चायत रेगा सामुंथो नौगुंथो गोबां मा जों बन्चित अंजा त अबनि हयते जों जाते जिनि त्रिपुरा मथा गभर्नमेन्ट नि बिसिंतै जों जाते नरं मानाते खिलाय जों बनायो एवं जिनि महाराज बनायो अबनि बागै जिनि महाराजनि वानसुकमावहा जों जत पाल खालायै महाराज न 2028 सालावबो जों जाते कप्लाय खालायै 39 मुनुन जों कप्लाय खालायै मानानि बागै जों ताबो प्रचार खालायदों एवं बिसि इलेक्शन हचिनि बागै बिराद इम्पोर्टेन्ट तानिंक्ला बिसिओ जखन जों जितिनो जिनि आरो प्रत्येकटा फान फायनाय प्राय 50 लाख ले फान फाय प्रत्येक बছर